दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मा एनुवेल कनफारेन्स उदालगुरि जिल्लानि रौता सारिआलि बे बड'लेण्ड फोथाराव 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 खुंनो थाखाय जोङो थागथियारि जादों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बान्जाय आफाद, आंजों लोगोसे बान्जाय आफादनि चेयारमेन रबिन्द्र मुसाहारि बिथां आरो लोगोसे एडभाइजार जोंहा रेंगेना ब्रह्म सार बिथांजों लोगोसे जोंहा एबसुनि गासै बिबानगिरिफोर दङ। गुबैयै बे जथुम्माया गोजोन आरो खौसेथिनि जथुम्मा आरो बे जथुम्माया बर' हारिनि थांना थानाय, थामोन्था, रैखाथि, जौगानायनि जथुम्मा। आरो बेयाव गासै बिथिंखौ लानानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरनि सायाव गोथौयै आरो गुवारै गासै जिखिनि जोंनि आथिखालाव बे दफाखौ लानानै हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ, जोङो थान्दै मेलाव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। आरो गेवलां मेलावबो जोङो लेंहरजानाय आलासि बिथांमोननिफ्राय जोङो बिनि सायाव रोखायै मिथिनो हागोन। दा बेखायनो 26 जि अक्ट' दङ, बे अक्ट'खालि उदालगुरि जिल्ला आफादा माखासे हाबाफारि लादों। आरो बेयावनो भारतनि जि गणतन्त्र दिवस, जि रिपाब्लिक डे, बेखौ बान्जाय आफाद एबसु जहै ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जोङो जहै खुंफुंनो थाखाय बेयाव थिग खालामदों। मोनाबिलियाव माखासे जोंहा हारिमुवारि आयदानि हाबाफारिफोर दङ। 27 अक्ट'खालि जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आसाम नाङै जिल्ला आफादफोर दङ, इउनिभारसिटि कमिटिफोर दङ आरो आसामनि बायजोआव वेस्ट बेंगल state committee, Meghalaya unit committee, Shillong unit बा गुबुन गुबुन जिफोर जोंहा इउनिट कमिटिफोर दङ, बिथांमोना बयबो बाहागो लागोन। आरो बेबायदियैनो जोङो सिडब्लिउसि मिटिं लाखिदों 3 बाजियाव आरो 4 बाजिनिफ्राय जोंहा बिटिआर बड'लेण्ड बर' पिस एकर्डनि जि मोनसे सेलेब्रेसन, जिहेथु 27 जानुवारिया एकर्ड डे, 2020 मायथाइयाव सुक्ति जादोंमोन। आरो बेखायनो बे खालि जोङो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायदों, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां, बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिहिनेस्वर बसुमतारी। आरो बेयाव गोजोननि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी, एनडिएफबिनि बारग' आफादगिरि, आथिखालाव डेपुटि चिफ बिटिआरनि। आरो बेयाव सानै एमपि, रोनगोरा नार्जारि, राज्य सभानि मानगोनां एमपि आरो मंगलदै समस्टिनि एमपि दिलीप सइकिया बिथांखौ हांख्रायदों। बान्जाय आफादनि सभिनुर, बड'लेण्ड मुंजों जि सभिनुर बानायदों, बेखौ बिथाङा बेखेवगोन। आरो बेयाव एनडिएफबिनि मोनब्रै आफादनिबो दैदेनगिरि, बिबानगिरि आरो जोंनि गासै सोमावसारनायनि जिखिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। मोनाबिलियाव जोंहा डेलिगेट इनागुरेसन दङ। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसार डक्टर कमल बड'सा बिथाङा बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन। आरो जों जिहेथु गुनगोनां सोलोंथाइ, लोगोसेयैनो समाज फोसाबनाय, समाज जौगानाय, बड'फानि आदर्श जों बर'खौ बुहुमाव बे गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि जिहेथु जों हाबा मावबाय थादों, दा बेखायनो नैबे ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय आरो बायदिसिना समाजारि जिखिनि बेरेखा हाबाफारिफोर दङ, बेखौ गैया खालामना माब्रै हायो, बेनि थाखाय जिहेथु यां मिज' एस'सियेसना साक्सेसफुलि मिज'रामाव खामानि मावबाय थादों, बिथांमोना समाजखौ फोसाबनाय, समाज जौगाहोनाय, सोलोंथाइनि जौगाहोनायनि हाबा मावदों। दा वाइएमएनिफ्राय सानै सिनियर मस्ट दैदेनगिरि जोंनि डेलिगेटआव बाहागो लागोन आरो बे गासै बिथिंनि सायाव डेलिगेटआव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। बेनि उनाव जोंहा देंखोमु 1, 2, 3 देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि मुङै बेयाव जोंहा बेखेवनाय दङ। बेखेवगोन जोंनि मानगोनां सुलेखा बसुमतारी, गागि मेथाइ खनगिरि बायदेवा, आरो बिग्राय ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन। नबजित नार्जारि, जोंनि जाय DID little मास्टारनि चेम्पियन, आरो गोबां खन्थाइ माने मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लागोन। 28आव जोङो फुंबिलियावनो एबसुनि जोंहा आर'ज मेथाइ थागोन। एबसुनि जोंहा गासै फिरफिला, मिरुनि आरो जिल्लानि फिरफिला बिरहोगोन। जोंनि गेदेमा जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ, बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो मुंख्लं बाउगोन आरो गेदेमा सुबुंफोरनि मुङैबो जोङो बिबार बाउगोन। बेनि उनाव जोंहा इडुकेसननि सेमिनार दङ 10 बाजिनिफ्राय। आरो बे 10 बाजिनि इडुकेसन सेमिनाराव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ जों हांख्रायदों। लोगोसेयैनो राजस्थाननि सासे रिटायार्ड आइएएस अफिसार। अजय मेहता बिथाङा सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों, बिथांखौ जों हांख्रायदों। आरो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर', आसुनि चिफ एडभाइजार डक्टर सुमुजल कुमार भट्टाचार्य, जोंहा प्रिन्सिपाल आदाराम बसुमतारी, प्रफेसार फनिन्द्र गयारि बिथांमोना बाहागो लागोन। जोंनि टेलेन्ट सार्च आनजादनि क्लास 9 10नि टप 3 साथाम साथाम सा 6खौ जोङो बरायगोन। 13 जन एपिएससि सिभिल सार्भिस जायफोर साक्सेसफुल क्रेक खालामबाय, बिथांमोनखौ जों बरायगोन। लोगोसेनो मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एलपि, एमइ आरो हाइ स्कुल बिथांमोनखौ जोङो बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लादों। सेकेन्ड हाफआव जोंहा दङ स्किल एन्टारप्रिनियरशिप आरो इयुथ एम्पावारमेन्ट। जोंनि लाइमोनफोरखौ स्किल खालामनांगौ, बिथांमोननो मोनसे खामानि, मोजां खामानि होनांगौ, बिथांमोना एंगेजमेन्ट एस्टाब्लिसमेन्ट जानांगौ, बेनि थाखाय जोङो हाबाफारि लादों। आरो जेयाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिसननि मिसन डाइरेक्टर अंकुर जैन, आइपिएस अफिसार, बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसेनो डाउन टाउन इउनिभारसिटिनि मानगोनां चेन्सेलर आरो फाउन्डार डक्टर एन दत्त बिथांमोना हस्पिटेलिटि आरो हस्पिटाल माने टुरिजिम बायदिसिना सेक्टराव जथेस्थ' कचिं कर्स होगासिनो दङ आरो बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसेनो माने नागालेण्डनि निसितु दल'नाय बिथाङा साक्सेसफुल एन्टारप्रिनियर आरो फ्राय 1000नि बारा बिथाङा माने मानसिफोरनो खामानि होदों आरो बिथांमोना साक्सेस जादों, दा बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसे केभिआइसिनि नर्थ इस्टनि डेपुटि डाइरेक्टर डक्टर सुकमल देब बिथांखौ लिंहरदों। आरो बेयाव एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर जोंहा सुदीप प्रधान आरो अएसडि एग्रिकालसार बिटिआरनि पुष्पधर कसारि बिथांमोना थागोन। आसाम गौरब साब्रै जोंहा बान्था मोननो हादों 2021 आरो 22आव। मनज बसुमतारी बिथाङा पिग फार्मिं खालामदों आरो सासे जोंनि आसा वार्कार डेडिकेटेड बिथाङा नाथाय जोंनि गेजेराव गैलिया, रुंसारि जाबाय, नाथाय बिथांनो जों पस्टुमासलि बावगोन। जोंनि कल्पना बर' आरो लोगोसे 2022नि आसाम गौरब डक्टर जगेश देउरि आरो सर्बेस्वर बसुमतारी बिथांमोनखौ जों मान बावगोन। आरो बेयाव सिसिबिटिआर कअर्डिनेसन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेसननि गासै बिबानगिरिफ्रा बाहागो लागोन। बेनि उनाव जोंहा मोनाबिलियाव डेलिगेट सिटिं दङ आरो बेयाव जोङो लेन्ड इसुखौ लानानै सिक्स सिडिउलनि लेन्ड, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि लेन्ड, नन ट्राइबेल बेल्ट ब्लक लेन्ड, फरेस्ट माने फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा, ग्रेजियार, पिजिआर, भिजिआर, गासै हा हु जिखिनि जेंना जेंसि दङ, बेखौ जोङो सावरायगोन। आरो मानगोनां ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया बिथाङा बे डेलिगेटआव बाहागो लागोन। जोबथा सानखालि जोंहा अपेन सेसन दङ। बिनि सिगां कालसारेल डेमनस्ट्रेसन जागोन। फुङाव जोंहा माराथन रेस जागोन आरो बिनि उनाव अपेन सेसनाव आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव स्पेसियेलि बिथाङा फकास खालामनानै बे खालि बिबुंथि लाखिगोन। चिफ गेस्ट हिसाबै प्रफेसार सनाझारिया मिन्स, सिनु कादु मुर्मु इउनिभारसिटि झारखान्डनि बिथाङा भाइस चेन्सेलर। बिथाङा सासे ट्राइबेल अमेन एक्टिभिस्ट, नेसनेल इन्टारनेसनेल बिथाङा गोबां खामानि मावदों। जेएनइउनि प्रफेसारमोन, माद्रास इउनिभारसिटियाव बिथाङा फरायदोंमोन। दा सासे ट्राइबेल लिडार हिसाबै आरो सासे भाइस चेन्सेलर हिसाबै जों बिथांखौ हांख्रायदों। आरो मानगोनां प्रमद बर', बिटिआरनि चिफ, डक्टर बिद्युत चन्दन डेका, भाइस चेन्सेलर जरहाट एग्रिकालसार इउनिभारसिटि, बिथां सानैया स्पेसियेल गेस्ट। लोगोसेनो रामदास आटवाले, Union Minister of Social Justice and Empowerment, बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लागोन स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट हिसाबै। सानै जों एपइन्टेड स्पिकार लाखिदों, मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म, केबिनेट मन्त्रि, मानगोनां बिस्वजित दैमारि, आसाम बिधान सभानि बिथाङा स्पिकार। आरो गोबां माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायदों। बे जथुम्मायाव लिटारेरि कम्पिटिसन जागोन स्टुडेन्टफोरनि थाखाय, कालसारेल कम्पिटिसन जागोन, देंखोमु 1 2 3, आरो लोगोसेनो जोंहा स्पर्टसनियाव गायदे हेलेना, जोंनि बर' फार्स्ट अमेन मार्टियार, बिथांमोननि मुङाव काबादि कम्पिटिसन, लोगोसेनो जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव भलिबल कम्पिटिसन आरो माखासे बादायलायनाय हाबाफारिफोर थागोन। दा बेखायनो जोबथा साननि गेवलां मेलाव 1 लाखनिबो बारा सुबुं बेयाव थुबुर जानायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बयखौबो खावलायबाय जे बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ। जोंनि गामिनिफ्राय, ओनसोलनिफ्राय, उदालगुरि जिल्ला बा सनितपुर जिल्ला, तामुलपुर जिल्ला, बाक्सा जिल्ला, चिरां, क'क्राझार। गासै जिल्ला आरो सारा आसाम नाङै जोंनि डेलिगेट्स अबजार्भार गासैखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। लोगोसेयैनो साक्सेसफुलि जाफुंहोनायनि थाखाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैयो, आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो आनान गसाइनि अननायाव बे सानब्रैनि जुथुम्माया मोजां बोथोर, मोजां परिबेस, सान्तिनि गेजेरजों मोजाङैनो बारलांगोन, आङो बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय जे बयबो माहारि आफादनि जुथुम्मा आरो गावनि आंगो माहारिनि आफाद, बे हिसाबै फरायसा आफाद, माहारि आफाद हिसाबै बयबो अनसायनानै, बान्जाय आफादा जथेस्थ' खस्थ' मोनदों, नाथाय बयबो एसे एसे अनसायहरदों बा रायजो राजाफ्रा बेयाव स्रमदान खालामफैदों, हाबा मावफैदों। आं मिथिनायाव फ्राय 2000निबो बारा बिगा एरियाखौ माने कभार खालामनानै बे माने केम्पासखौ बानायनाय जादों। आरो जिखिनि हायो बान्जाय आफादा थाखा फैसानि आंखाल बा गोबां माखासे फाइनान्सियेल क्राइसिसनि गेजेरजोंबो दिनै 50-60% बिथांमोना प्रग्रेस जोंनो होनो हादों। नेक्स्ट वान उइकआव जथेस्थ' आरोबाव हाबाफारिया माने बांगोन। जोंनि गासैबो डेडिकेटेड साब कमिटिफ्रा मोजाङै हाबा मावगोन आरो मेइन कमिटि, फाइनान्स साब कमिटि बिथांमोना जरदारै दिन सान हर खामानि मावदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय एबसुनि जानानै आङो धन्यबाद बावदों आरो हाबाफारिनि मोजां जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय। दायो बान्जाय आफादनि चेयारमेना प्रिपेरेसननि सायाव एसेबाबो फोरमायगोन। गुबैयै जि फरायसाफोरनि बेयाव सेमिनार लाखिनाय जादों होननानै नोंथाङा बुंबाय, बेवहाय माबाय मा आयदानि सायाव सेमिनार जागोन आरो फरायसाफोरखौ माने स्पेसियेलि मा खावलायनो दङ बे समाव? सोलोंथाइनि जि जोंहा सेमिनार जागोन, बे अपेन डिसकासन जागोन आरो फ्राय 10,000 स्टुडेन्ट एन्ड युथ जोङो टारगेट खालामदों। क्लास 8 9नि स्टुडेन्ट, 10निया मेट्रिक आनजाद फैगासिनो दङ, बिथांमोना फैनो थाखाय उसुबिदा जागोन आरो क्लास 12नियाबो हायार सेकेण्डारि फाइनाल फैगासिनो दङ। आरो बेखायनो क्लास 11नि हायार सेकेण्डारि फार्स्ट इयार बिथांमोनखौ आरो डिग्रि आरो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट, दा बेयाव गावनि बिमानि रावजों गुन गोनां सोलोंथाइ लानानै बोरै जिउखौ साक्सेसफुलि जों दानो हायो, बिनि सायाव जों गुबैयै सावरायगोन आरो केरियार दानायनि बाथ्राखौ सावरायगोन। दा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानो खावलायबाय आरो जोंनिफ्राय जेसेबां हायो फैनो थाखाय बेब'स्था खालामनाय जागोन। बयबो लोब लोब फैनांगौ। आरो नैबे स्किलनि जि सेमिनार दङ, बेयावबो इयुथनि फिउचार जेनेरेसनखौ दानो थाखाय जोङो माखासे टारगेट लादों। दिनै आसामाव आनइमप्लयमेन्ट, इडुकेटेड आनइमप्लयमेन्ट इयुथानो 26 लाख दङ। आसामाव 1 लाख साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों, खिन्थु 1 लाख दाबो होनो हायाखै। गोबां माने इडुकेटेड आनइमप्लयड दङ। दा गासिबो मानसियानो साख्रि नागिरा, माखासे मानसिया गुबुन गुबुन सेक्टरावबो थांनो नागिरो। दा बेखायनो साख्रिनि थाखाय जायफ्रा प्रिपेरेसन खालामदों, बे मोनसे आलादा बिथिं आरो जायफोरा गुबुन गुबुन सेक्टराव हाबा मावगोन, बिनि गासै बिथिंखौ बेयाव डिसकास खालामगोन। आरो जायफोर सिरियास, जायफोर डेडिकेटेड, बिथांमोनखौ फार्दार एबसुआ मा मदद होनो हायो, बिनि थाखाय जोङो डिसकास खालामगोन। गोजोन्थों। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिखिनि मिडियाफोर दङ, दिनै बेयाव जोंनि बान्जाय आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ लानानै बेयाव मिथिसार होनो थाखाय, रायजोनो मिथिनो थाखाय नोंथांमोना जि बाहागो लाफैबाय, बिनि थाखाय जों बान्जाय आफादनि जानानै नोंथांमोन बयखौबो बरायबाय। बान्जाय आफादा जि दिन समनिफ्राय जोङो दाजादोंमोन, बे समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजांभाबै जाफुंहोनो थाखाय जों मोनसे फुल प्रिपेरेसनाव दंबाय थायो। आरो दिनै फैयै फैयै बे कनफारेन्सखौ जाफुंहोनो थाखाय जोङो गासै 26थामोन, 26था साब कमिटिया जों खामानि मावबोबाय थानाय जादों। आरो मावै मावै दिनै बे मोनसे बिशाल एलेका, नोंथांमोना बयबो नुदों, बे मथा मथि बेवहाय 2000 बिगासोनि हा एरियाखौ जों आवग्रिनानै बे माबाखौ हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जोङो साखा-फारा जादों। आरो बेयाव 26था साब कमिटिया दिनै जिखिनि खामानि मावबाय थादों, बे खामानि मावनाया दिनै मथा मथि 50 जौखोन्दोआ फ्राय जोब्बाय आरो 50 जौखोन्दोआ फिनिसिं थानाय, आद्रा माखासे खामानिफ्रा सोलिबाय थादों। आरो जों मिजिंथियो नैबे 7 बा 6 दिननि गेजेराव बे 55 जौखोन्दोखौ जोङो 100%, 100% लांनानै बेखौ बे जथुमाखौ मोजांभाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबांखिनि हाबाफारि बेयाव थागोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम बायदियै जिखिनि हाबाफारि थागोन, बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हानानै जों बान्जायनि थाखाय जों प्रस्तुति जादों। आरो बिनि थाखायनो जोङो गासै रायजो राजा, जोंनि फरायसा बिथांमोन आरो जोंनि इन्टेलेक्सुयेल, जोंनि साख्रिआवलाफोर, आबादारिफोर, जोंनि सेंग्राफोर, बे गासैखौबो जोङो बे बाहागोआव बे आयदायाव बाहागो लानानै जाहाथे बान्जाय आफादनि जि थांखि, दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों नोंथांमोननि गेजेरजों खावलायनाय जायो। बे जुथुमाव आसामनि दाब दाब बा आसामनि गुबुन रायजोनिफ्रायबो बेवहाय जि आलासिफोर बा सुबुंफोर बाहागो लागोन, बिथांमोनखौ बरायनो थाखाय माबायदि नोंथांमोना माने जानजि खाफ्रादों, माबायदि राहा? जोङो जिखिनि बेयाव आलासि फैगोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम बायदि जिखिनि आलासिफोर बेयाव फैगोन, दा हमना ला डेलिगेटफोर थाबाय, अबजारभारफोर थाबाय, खेला दुलायाव बाहागो लानाय जा बिथांमोन थाबाय, बाहागो लागिरिफोर थाबाय, आरो जोंनि सेमिनाराव जि बाहेरनिफ्राय आलासि लिंदों, इतिमধ্যे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंखाबाय जे बेयाव सेमिनार दङ। बे सेमिनाराव माखासे स्पेसियेलिस्टफोर दङ, आयदा हिसाबै जायफ्रानोखि स्पेसियेलिस्ट बिथांमोनहा सेलेक्ट खालामनानै लाबोगोन। अपेन सेसननि थाखाय जाय आलासिफोरखौ लाबोगोन बा नोङो जोंनि डेलिगेट मिटिङाव बा दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट हलाव जि आसामनि बादैबो वेस्ट बेंगल स्टेट, मेघालयानि थानाय, ओमफ्राय नेपालनि मेसेनि खोथा फैदों, त्रिपुरानि ककबर'नि खोथा फैदों, बे गतिके अरुणाचलनि बाथ्रा फैदों। बे गासै आलासिफोरखौ जोङो डेलिगेट थान्दै बिथांमोन, अबजारभार बिथांमोन, हारिमु आयदायाव बाहागो लागिरि बिथांमोन, स्पर्टस आयदायाव बाहागो लागिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन आयदायाव जिखिनि आलासि दङ, बे आलासिफोरखौ जाहोनाय, थाहोनाय, लोंहोनाय जिखिनि आरो देहा फाहामनाय आरो बिथांमोनखौ एन्जयमेन्ट होनो थाखाय इन्टारटेन जिखिनि प्रग्राम थागोन, इन्टारटेनमेन्ट, बे गासै प्रस्तुतिखौ जों खालामबाय थादों। आरो बेखौ जोङो नैबे सानब्रै सानबा जिखिनि सम दङ, बेयाव पुर्नांगभाबै खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ जों मोजांभाबै सामलायलांनो थाखाय जों साखा-फारा जादों। बे एबसुनि जि जुथुम्मा थिलि, बेखौ साबना हामना समायना रमायना खालामनो थाखाय नोंथांमोना मा मा मावगासिनो दं? आरो हारिमु बिथिङाव जि बर'नि जि दोरोङारि बायदिसिना बेयाव दिन्थिफुंनाय जायो एबसुनि जुथुम्मायावहाय, बे बिथिङावबो माबायदि नोंथांमोना रेडि? हारिमु आयदायाव जिखिनि दङ, हारिमु साब कमिटिया खालामबाय थादों। बियो इतिमধ্যे दासिम मथा मथि 15 दिनसो जाबाय बिथांमोना केम्प खालामनानै थानाया। आरो बे आयदायाव जेनेबा एगजिबिसनाव जि हारिमु आयदा दिन्थिफुंनाय थागोन, मेन स्टेजाव जिखिनि हारिमु आयदा दिन्थिफुंनाय थागोन आरो बे देंखो मोसानाय थामनि थाखाय जिखिनि बादायनाय बिथांमोना फैगोन, बे गासै बिथिंखौ जोङो रायजो राजाखौ इन्टारटेन होनो थाखाय मा होनना बुङो, बेखौ गोजोनग्लाय होनो थाखाय जों नाजादों। आरो बिनि थाखायनो बर'नि हारिमुआव जि जि आयदाफोरा दङ, मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनाय जिखिनि दङ, जों बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनो थाखाय प्रस्तुति जादों। आरो बिनिखायनो हारिमु आफादा सान हर खामानि मावबाय थानाय जादों। जि एबसुनि जि नोंथांमोना जि आरसि बे जुथुमा, एबसुनि जुथुमाखौ बारहोनो थाखाय नोंथांमोना बेसे रां बावजा लादों? रां बावजाया जोंनियाव गासै जिखिनि साब कमिटिफोर दङ, साब कमिटिया जाहोनाय, लोंहोनाय, मेडिकेल, दै लोंनाय जिखिनि साब कमिटिफोर दङ, हारिमु आयदानि, भलन्टियारफोरनि, मार्च पास्टनि, फ्लेग हइस्टनि, डेक'रेसननि जिखिनि साब कमिटिफोर दङ, गासै गाहाय जिखिनि साब कमिटिफोरनि बाजेट बायदिबा जोंनियाव मथा मथि 2 कौटिसो थाखा जोंनो गोनांथि जायो। बिनि बादैबो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय फिसा फिसौ जिखिनि थाखोमानाय खरसफोर दङ, बे खरसफोराव गासैखौ लानानै गासै 3 कौटिसोनि रांनि मोनसे बाजेट गोलैहैगोन। आरो बे रां बाजेट गोलैनाया दिनैनि थारिखआव जोङो जिबायदि खामानि मावबाय थादों, जोंनो थोआ लोमानि गेजेरजोंब्लाबो जों बारहोलांबाय थादों। मिजिंथिदों इसोरा जुदि अनोबा बे 3 कौटिसोनि जि बाजेटखौ जोङो रायजो राजानि मददजों, साख्रिआवलाफोरनि मददजों, गुबुन गुबुन बिथिंथिंनिफ्राय जोङो रां खेन्दा खांनानै बे 3 कौटि रांखौ बुथुमनानै बे कनफारेन्सखौ साक्सेस जागोननि थाखाय जों खामानि मावबाय थानाय जादों। बेसेबांसो गुवार एरिया बे हाबाफारि? गासै आङो एसे सिगाङाव मुंख'दोंमोन, गासै एरियाया जोंनियाव 2000 बिगासोनि मोनसे एरिया एलेका लानाय जादों। आरो बेयाव गुबुन गुबुन आयदाखौ जोङो मोनसे प्लेनिंनि गेजेरजों खालामनानै जोङो डिजाइन खालामनानै बे हाबाफारिखौ मावफुंबाय थानाय जादों। बे जथुम्माखौ लानानै जि बान्जाय आफादनिफ्राय जि रायजो राजाफोरखौ जि नोंथांमोना जि रिसिभ खालामनो बा बिथांमोननो मेसेज होनो माबा मोनसे दं नामा बे समाव? आं बे बिथिङाव जोङो बान्जाय आफादनिफ्राय सम्पुर्न भाबै बिथांमोना दिनै जोङो जि माइरं खांदों रायजोफोरनियाव, बेखौ बिथांमोना हरदों, औवा खांदों बिथांमोना रायजो राजाया हरदों, रां खेन्दा खांदों बिथांमोना हरदों। आरो बिनि बादैबो जे मेइन हाबाफारि 26 जानुवारिनिफ्राय 29 जानुवारिनिसिम जिखिनि हाबाफारि जागोन, बे हाबाफारियाव जाहाथे रावबो जेबो सानलायालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' माहारिनि सिनस्रि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ दिनै जुदि जों जुदि बानजायनानै खुंनानै जुदि बिनि मावथिफोरखौ जों जुदि थुलुंगा होनो हायोबा आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' जातिनि सिनस्रि आफाद, बर' जातिनि थैनाय थांनाय गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव सोनारनानै दङ। आरो बेवहाय बोसोरसालिया जि जथुमा दङ, जथुमाफ्रावनो बर' माहारि थैनाय थांनायनि डिसिसनफ्रा बेयाव जायो। आरो बिनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोंनि गेजेराव खुनु गोनो गोथो सानालासिनो। दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनो थाखाय जि जि नांगौ बान्जाय आफादखौ सहाय खालामनो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायबाय। आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोना बयबो जोंनियाव एखनबा एखनबा माखासे परिबेस फैयो गामि ओनसोलाव, बे परिबेसफोरखौ बावगारनानै सिगांफ्राव जों जेरैबायदि ज' ज' 40-50 बोसोर बर' जाथि हिसाबै थांनानै थानायनि जि सिमांजों, बड'फानि सिमांजों बर' जाथि हिसाबै थांनायनि जि सिमांजों जों आवगायबोबाय आरो बे एखे सिमांखौनो जों सिगाङाव दोननानै नैबे बेलायावबो दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालि जथुमा रौतानि बड'लेण्ड फोथाराव जानो गोनां। बे जोंनि हिस्टरिक जायगा, बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि मोननानै बड'लेण्ड संग्रामखौ खालामदोंमोन। बड'लेण्ड संग्रामा फैयै फैयै दिनै नैबे अबस्थायाव दंफैयो। गाबोन जुदि बर' माहारिया जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा आं मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालि जथुमायाव बे निस्सय जोंनि बानजाथाव मोनसे मोजां डिसिसन फैगोन आरो बे डिसिसननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव बर' जाथिया जों सिगांलांगोन। आरो बे मिजिंखौ सिगाङाव दोननानैनो रायजो राजा बयबो लैहोर लैहोर गथ' गथाय बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो बेयाव जाहाथे बाहागो लानानै बान्जाय आफादखौ कअपारेसन खालामनानै खामानि मावनायाव ज' ज' फैथों। गासैबो हाबाफारियाव सानब्रैनि हाबाफारियाव मोजांभाबै जाफुंहोनो रायजो राजाखौ खावलायनाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनाय जाबाय। नोंथाङाबो एबसुनि सासे गोख्रों मावथि बा बारग' दैदेनगिरि, बे हिसाबै नोंथांमोननि जि एबसुनि जि जथुमा जागोन बेयाव एबसुनि दैदेनगिरिफोरखौ हारिनि मा मा इसुखौ खामानिखौ मावजालांनायखौ लुबैयो, नोंथांनि जि गोसोआव मा जाना दङ, मा लुबैयो नोंथाङा? गाहाय भाबैथ' दाख्लै बावै जिखिनि बिटिआर सुक्ति जाबाय, बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दङ। आरो आं मिजिंथिदों दिनै बेखौ जोंनि बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जइन्ट एफर्टनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावबाय थादों, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि दफा, बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोना मोजां डिसिसन लागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा थिरांथा लागोन, दासिम जेनेबा सरकार आरो एबसु बिसोरो जइन्ट एफर्टनि गेजेरजों डिसिसन आफादफ्रा बेलेग बेलेग राजनितिक दला राजनितिक सरकार सालायबाय थादों, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावलांबाय थादों। बेयाव गोनो गोथो साननांगौनि जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ मोनसे डिस्टिंक्ट बर' जाथि हिसाबै गायसननो थाखाय बिथांमोननि जे एजेन्डाखौ आं मिजिंथियो बे कनफारेन्सनि सिगां जानो गोनां कनफारेन्सआव बे मोजां डिसिसन फैगोन आरो बे डिसिसना बर' जाथिनि मोजांनि थाखायनो जागोन होननानै आं मिजिंथियो। जि बान्जाय आफादनि जि सुबिनर बेवहाय रौता बा उदालगुरिनि मा मा सिनारि बेरखांगोन होननानै नोंथाङा बे समाव सिगांग्रो मिथियो? बान्जाय आफादाव जोंनि जे थांनाय समनि जिखिनि हिस्ट्रि, रौता आनडिभाइडेड दरंखौ टारगेट खालामनाय जादों। आनडिभाइडेड दरंनि जिखिनि हिस्ट्रि बेखौ जों बे रिफ्लेक्ट खालामनो थाखाय नोजोर होनाय जादों। आरो बेवहाय बे ओनसोलनि जेसेबांखिनि थांनाय 40-50 बोसोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लानानै जि एक्टिभिटिस जाबाय, बे एक्टिभिटिसनि जि हिस्ट्रिफ्रा बेयाव रिफ्लेक्ट जागोन होननानै जों बेखौ दिहुननो थाखाय थिग खालामनाय जादों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिसन। बे एग्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बान्जाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।